लोगोफोर, सम थानायावनो नों नोंनि खामानिखौ मावनो नाजा, मानोना समा रावखौबो नेनानै थाया। सम थानायावनो जुदि नों नोंनि खामानिखौ मावनानै लाखाया, अब्ला नों सानसे ओरैबायदि थासारिजों जुजिनांगोन जायखौ नों सिमाङावबो सानफेराखै। नों लामा आन्दायनांगोन आरो नों राहा नागिरनानैबो मोना जागोन। अब्ला बेबायदि थासारिया जेब्ला जिउआव फैगोन, अब्लासो सानगोन नों बै खामानिखौ आं मानो मावो, बै खामानिखौ मावनायमोनब्ला आङो दिनै बेबायदि थासारिजों जुजिनांनाय नङामोन होननानै। बिब्दिनो जोङो उनदाहा खालामो, थांखांनाय समफोरखौ फस्थाय हरफिनो, नाथाय समा थांखांबाय आरो बे थांखांनाय समा माब्लाबाबो फिन फैफिना। बेनिखायनो नोंबो आंबो जों बयबो दिनैनि मावनांगौ खामानिखौ दिनैनो मावनानै फोजोब। गाबोननि थाखाय दादोन, मानोना गाबोनना माब्ला दिनै जागोन जों बेखौ रावबो मिथिया। बे बाथ्राखौ फोरमायनो थाखाय बिदिन्थि हिसाबै आं मोनसे सल' लानानै फैदों। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। सानसेखालि सासे बैगानिकआ गुदुं गुसु थासारियाव देहाया माबायदि रेसपन्स खालामो बेखौ आनजाद नायनो थाखाय मासे एम्बु लानायसै। अदाबाव गंसे बासन जाननानै बेयाव दै लुनायसै आरो बे एम्बुखौबो बे बासनाव नागारना होनायसै। बासनखौ खोबाखैमोन, मानोना जेब्ला दैया गुदुं जागोन अब्ला जाहाथे एम्बुआ बाहेरायाव बारलांनो हायो। दानिया अदाबाव अर लगायनानै बासननि दैखौ गुदुं खालामनो हमनायसै। जागायजेननायाव एम्बुआ बासननि दैयाव दलरैनो दंमोन। जेब्ला दैया लासै लासै दुंखांबोयो अब्ला बे एसे लोरसोर जानायसै आरो बे दुंखांनाय दैजों गावनि देहाखौबो गोरोबहोनो नाजानायसै। दैया आरोबाव एसे गुदुंसिन जासिननायसै। एम्बुआ सिगांनिफ्राय उसुखुथु मोनसिनबाय, नाथाय थेवबो एम्बुआ बे बासननिफ्राय बारलांनो नाजायाखैमोन। लासै लासै दैनि दुंनायाबो बारानिफ्राय बारा दुंखांबोगासिनो, नाथाय एम्बुआ बे बासननिफ्राय बारलाङालासिनो बे दै गुदुंजों गावनि देहाखौ गोरोबहोनो नाजाबाय थानायसै। दुङै दुङै दुंनानै जेब्ला दैया गोदौखाङो अब्ला एम्बुनि जिउआ खैफोदाव गोग्लैनायसै। अब्ला एम्बुनि दै गुदुंखौ सहायनो हानाय गुनाबो सिमानि बाहेरा जाबायमोन। बे समाव एम्बुआ बासननिफ्राय बारलांनो नाजादोंमोनबाबो बारलांनो हायाखैमोन, मानोना बे दैनि गोदौनायजों रुजाफानाय बायदि जाबायमोन आरो बे एम्बुआ बे बासनावनो थैलांनायसै। जुदि सम थानायावनो एबा जागायजेननायावनो बे एम्बुआ बे बासननिफ्राय बारलांनाय मोनब्ला बे थैनाय नङामोन, नाथाय बे एम्बुआ बेबायदि खालामाखै। जोंनि जिउआवबो थिग बिब्दिनो जायो लोगोफोर। जोंनि जिउआव जुदि माबाफोर समस्या एबा थासारि सफैयोब्ला बेबायदि समस्याखौ जों समाधान खालामालासेनो बेबायदि समस्यानि थासारिजोंसो जोंबो गोरोबफानानै थानो नाजायो। समस्याखौ जोङो इगनर खालामो। जों अब्लासो बुजियो दि बेबायदि समस्या जेब्ला बारायै बारायै जोबोद गिदिर समस्या जाहैयो। जेब्ला बेबायदि समस्यानि थासारिया जोंनि जिउआव फैयो अब्ला जों फस्थायो, उनदाहा खालामफिनो आरो जों सानोदि सम थाखानायावनो बे समस्याखौ आं मानो समाधान खालामना लाखायो होननानै। बेनिखायनो जों सम थानायावनो फिसा समस्याबाबो समाधान खालामनानै लाखानांगौ, मानोना जों मिथियादि बेबायदि समस्याया बारायै बारायै मा समाव मा जाहैगोन। बेनिखायनो नोंथांनि जिउआवबो जुदि माबाफोर फिसा फिसौ समस्या फैयो अब्ला बे फिसा फिसौ समस्याखौ दिनैनो दानो समाधान खालामनानै लाखा, मानोना बेबायदि समस्या बारायै बारायै जेब्ला गिदिर जाहैगोन अब्ला बेबायदि समस्याखौ जोङो समाधान खालामनोबो हानाय नङा। समजों लोगोसे जों प्रब्लेमखौबो सल्भ खालामलांनांगोन, नाथाय प्रब्लेमखौ जों माब्लाबाबो फिनानै दोननो नाङा।